खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ एसिएस अफिसार नुपुर बरानि न'निफ्राय आयेन बेरेखा नोगोद 1.7 कौटि रां बोखांनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला सीएम भिजिलेन्स हान्जाया मैया गुवाहाटीनि गथानगर ओनसोलाव थानाय कामरुप जिल्लानि गार' इमारिनि जिल्ला मेजिस्ट्रेट एसिएस अफिसार नुपुर बरानि न'आव सिग्रोमनानै खमैबो नोगोद 1.7 कौटि रां आरो गहेनाफोर जब्द खालामनो हायो। 20 बोसोर बैसोनि एसिएस अफिसार नुपुर बराखौ सिग्रोमनायनि उनाव हमनाय जायो। नैथि खौराङाव दङ तामुलपुरनि कुमारिकाटा पुलिस थानानि सामलायगिरि पुलिस अफिसार राजेन बर'नि सुबुं अनफावरि आखु। बावैसो सिगां तामुलपुर जिल्लानि भुटान सिमायाव थानाय कौली हरिसान गेजेर इंराजि फरायसालियाव 6 थाखोआव फरायनाय गंसे गोरिब नखरनि फरायसा हिमाद्रि रायआ फरायसालिनि लांगोनानिफ्राय साइकेल खावजादोंमोन। बे खौरांखौ मोननानै कुमारिकाटा पुलिस थानानि सामलायगिरि पुलिस अफिसार राजेन बर'आ मैया फरायसालियाव नुजाथिनानै फरायसानो गोदान साइकेल गथायो। थामथि खौराङाव दङ देरहासार बसुमतारिया गौरांथारि गामिनि रायजो राजाफोरनि 552 बिगा हाखौ एनटिपिसिनो फानदोंमोन। 2010 मायथाइयाव देरहासार बसुमतारिया सालाकाटि गौरांथारि गामिनि रायजो राजाफोरनि 552 बिगा हाखौ एनटिपिसिनो फानदोंमोन होनना अजद होदों। सासे सुबुङा लरेन्स इस्लारिया बे बाथ्राखौ खोनानाय लोगो लोगोनो बे जेंनाखौ सुस्रांनानै होबाय होननानै बुंदों सालाकाटि दलमारा ओनसोलनि सासे सरासनस्रा सुबुङा। ब्रैथि खौराङाव दङ बावखुंग्रि बियाबनि हरिनागुरि प्राइमारिनि सिङाव थानाय बेलगुरि गामिनि राभा हारिनि सा 15 बिपिएफ दोलोनि मददगिरिफोरा थांनाय मैया इएम रन्जित बसुमतारिनि नुजाथिनायाव इउपिपिएल दोलोआव जइनिं जायो। बाथि खौराङाव दङ कक्राझारनि आफलागावआव जानाय बिसायख'थियारि फोसावदिं मेलाव गिबि मन्थ्रिनि बिबुंथि। बे बाराव बिजेपिआ बांसिन मासियाव देरहानाय हान्जा जानो हागोन। गारिनि पेसेन्जारआ हाग्रामा महिलारि, प्रमद बर', अनजालि दैमारि गासिबो जागोन। ड्राइभार आरो थावखौ नरेन्द्र मदिया होगोन। बिटिसिआव ट्रिपल इन्जिन सरकार जागोन। राजीव आरो मनरन्जन ब्रह्मनि गेजेराव जाय बांसिन भट मोनगोन बेनो इएम जागोन। बर' राजखान्थिनि सायाव आं जेबो बुङा। बिजेपिआ बिजाथि गैयै बियाबाव इयुनाव जाय बिजेपिनि मावथिफोरखौ गोनांथि होयो बिपिएफ इउपिपिएलनि जाय ग्राउन्ड लेभेलाव बिजेपिजों गोरोबनानै सोलिगोन बेनोनो भट होगोन। जों सायख'नानै होआ होनना बुंथियो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। द'थि खौराङाव दङ हरसे जुब जुब अखा हानायनि जाहोनाव सनितपुर जिल्लानि सारिदुवार ओनसोलनि सिङाव थानाय एराली लगा आरो 9 माइल गामिखौ हाजोनिफ्राय बोहैबोनाय दैबानाजों न' बां आरो आबाद बायदि गासैखौबो लोमजोबो। 36 नं हरिसिंगा बियाबनि बिजाथि सन्जय सरगियारि बिथाङा बै ओनसोलनि गामियारि सुबुंफोरखौ लोगो हमनानै खौरां लाहैयो। स्निथि खौराङाव दङ कक्राझार सहरनि गंसे नखराव सिखावनि उदखार। 6 निफ्राय 7 लाखसो बेसेननि गहेना लोगोसे आधार कार्ड, पान कार्ड, चेक बुक बायदिफोरखौ सिखावा लानानै थाङो होनना न'नि बिगोमाया मिथिहोदों। कक्राझार सहरनि वार्ड नाम्बार 8 साउथ बाजार रडनि थागिबि बिष्णु बसुमतारिनि नखराव थांनाय मैयानि मोनानि हर गेजेराव सोमजियो बे जाथाया। बे जाथायनि बागै नायबिजिरनो खावलायनायजों लोगोसे एफआइआरबो होनाय जाबाय होनना बिथाङा मिथिहोयो। 8थि खौराङाव दङ सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय हरनि समाव 14थि चिरांदुवार आरो 16 नं निसिमा बिटिसि बियाबनि गुबुन गुबुन जायगाफोराव बिसायख'थिनि दाङा बाजिजों लोब्बा थानायनि दायाव रन्जित बसुमतारिनि बिजामादै सोमखोर नार्जारि आरो मावफार गामिनि गुबुन सासे सुबुं 45 बोसोर बैसोनि नरेन्द्र नार्जारिनि फिसाज्ला जाखद नार्जारिखौ चिरां पुलिसआ हमनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों आरो बे दाङाबाजिखौ लानानै सिनियर सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस अकट गार्ग आइपिएसआ बिटिसि बिसायख'थियाव आयेन आरो आब्रुथिखौ मोजाङै मानिनानै सोलिनो खावलायो। 9थि खौराङाव दङ 12 नं सालाकाटि बिटिसि बियाबाव प्रमद बर'नि बिसायख'थि फोसावदिं मेल। रायजोनि मोजां खामानि मावनायखायनो रायजोआ बे खेबावबो प्रमद बर'खौ सायख'दों। बेखायनो गासै रायजोआनो इउपिपिएलआव भट होगोन। बे खेबनि सालाकाटिनि बिजाथिया लरेन्स इस्लारि। लरेन्स इस्लारिया दिसपुरावबो गोहो दंखायो आरो बिटिआरनिबो गोहो मोनोब्ला जोंनि हा हुनि जेंनाया गमामायैनो जोबगोन आरो रायजोनि मोजां जागोन। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ।